नुनो हायो जे आथिखालनि दुलाराय बाथौ गौथुमनि आगोलावबो बे बाथौ महासभा दङमोन आरो माखासे जिल्लाफोराव गावबा गाव जिल्ला आफादनि मा दंमोन जे बाथौनिनो जिल्ला बाथौ गौथुम दङमोन नाथाय बे सिगांनि गोजामफोरा निर्दिष्ट जिल्ला बा ओनसोलखौल' कभार खालामदोंमोन दा सिगांनि जायफोर जोंना सानसुमैफोर दंमोन बे सानसुमैफोरनि नाजानायावनो दिनैनि बे दुलाराय बाथौ गौथुमनि आथिखाल पर्याया जोंहा सफैदों दा बिथांमोननि नाजानायखौ जुदि जोङो दैदेनगिरिफोरखौ जुदि जों माबायोबा जे रायखांनो गोनां जायोबा जों बै समनि जोंनि बारगाव आफादगिरि रुंसारि जालांबाय रुपनाथ बसुमतारी बेजों लोगोसे जोंनि आगुनि बारगाव आरो रुंसारि जालांबाय डक्टर लीलाधर ब्रह्म बेजों लोगोसे जोंनि गाहाय नेहाथारि बे बिथाङा बारग' नङामोन खिन्थु रुंसारि जालांबाय गावनि टार्मावनो बिथाङा रुंसारि जालांदों बुधला दैमारि बिनि अनगायै आथिखालावसिम थानाय जेरै डक्टर मंगल सिंह हाज'वारि आरो जोंनि दा बोसोनगिरि दालसिं बसुमतारी आरो कार्बि आंलंनि बिथाङा आरो कार्बि आंलंनिफ्राय दंबावो रुंसारि जालांबाय जे भुपेन चन्द्र नार्जारि बिथांमोननि दैदेननायाव दिनैनि बे अबस्थायाव फैदों होननानै जों बुंनो हागोन गोबां दंबावो जोंना दैदेनगिरि जेरै आथिखालसिमबो दङ जोंनि बोसोनगिरि सर्वेश्वर बसुमतारी क'क्राझार बेनि अनगायैबो हिरेन देकानार्जी बिथाङाबो दङ आरो खगेन रामसियारि बिथाङाबो दङ सतीश रामसियारि बिथाङाबो दङ बेनिफ्राय माखासे रुंसारि जालांनाय धेमाजिनि जानांगौ निस्सय मुथुर बसुमतारी बिथांमोननि दैदेननायावनो जोंनि बे फोसाबनाय दुलाराय बाथौ गौथुमा दिनैनि 33थि गायसन सान हिसाबै जों खुंनो हादों दा आगोलनिखौ जुदि नायोबा जोङो माबानिया बे बाथौ महासभा होननानै मोनसे निर्दिष्ट एरियाखौ कभार खालामनाय 1962आव दङमोन बे निर्दिष्ट एरियाल'मोन सारा आसामखौ बा सारा आसामनि बाहेराखौबो कभार खालामाखैमोन बेनि अनगायैबो क'क्राझार जिल्ला बाथौ सिबियारि आफाद होननाय दङमोन दा बिथांमोनाबो क'क्राझारखौल' गोजाम क'क्राझारखौ कभार खालामदों बयनिख्रुइ गोजामसिन बुङोबा बाथौ आफाद जोंना कार्बि आंलंनि 1948आवनो ना 1948आवनो गायसनजादोंमोन थेवबाबो बे गायसनजानाय आफादफोरा गावबा गाव एलेकाखौल' नोजोर होदोंमोन सारा आसामखौ कभार खालामनो हायाखै दा नाथाय जोङो 1992निफ्राय 16 मेनिफ्राय जिहेतु सारा आसामाव खौसे जानानै जोंनि बाथौखौ जों माबोरै फोसाबनो हायो जायफोर फारागथि दङ बेफोर फारागथिखौ माबोरै आल'सनानि गेजेरजों धोरोम आल'सनानि गेजेरजों सुस्रांनो हायो बे सिन्थाखौ खालामनानै गोबां धोरोम सावरायनाय खुंबोबाय थादों बिनि अनगायैबो आसामनि अनगायैबो जेरै बेंगलनि गोदोनिफ्रायनो बिथांमोनहा बाहागो लादों आथिखालसिमबो बाहागो लानानै दङ बिथांमोननिबो माबा दङ कन्ट्रिबिउसन दङ जेरै दारेन्द्र इसोरारि बिथाङा कुवारडाङानि ना कुवारडाङानि जानांगौ कुवारडाङानि पश्चिमदा मध्य नाराथलिनि बिथाङा बेंगलिबो बेवहाय कन्ट्रिबिउसन दङ बे दुलाराय बाथौ गौथुमनि बे हाबाफारि दा जोङो बे गोजामजों आरो आथिखालनिजों नायोबा जे जोङो
गोबां दावगानो हादों होनबाबो जे आरो दावगाबावनांगौ बा फोसाबबावनांगौ जोंहा गोबां बाथ्रा दङ जे जोंनि बर' फोलेरनि आसामनि अनगायैबो गुबुन रायजो बा गुबुन हादोराव थानायखौ जों माबोरै माबानो हायो फोनांजाब खालामनानै माबोरै जोङो दावगाहोनो हायो बेनि सिन्थाखौ दुलाराय बाथौ गौथुमा दङ। जेरै जों मेघालय वेस्ट बेंगलाव थाबायानो आं थांनानै दा नेपालि खोथाखौ सिन्था खालामदों जोङो नेपालावबो माबोरै जोङो बे जोंनि फोसाबनाय बाथौ धोरोमखौ प्रभाब खोख्लैनो हायो बेखौ सानदों। नाथाय बिथांमोनहा आगोलनिफ्राय जिखिनि गावसोर बाथौ सिबिबोदों दा जोंनि गुदि बाथौनि बेबायदि शिबखौनो बाथौ होननानै बुजिनाय नुदों आरो जिखिनि बेवहाय बाथौ दुमनाय बे बाथौ दुमनायनि गेजेराव खुनु माबा गैया निर्दिष्ट मोनसे ओंथि गोनां बेबायदि दुमनाय गैया ओरैनो धाराफोर बायदिखौ खाबथानानै दुमनाय बायदिखौ जों नुबोनो हादों। दा जुदि जों बिसोरखौ मोजाङै दुलाराय बाथौ गौथुमआ कभार खालामनानै फोसाबनो हायो होमबा मोजांसिन जागोन। आरो आथिखालाव नेपालाबो जोंजों जगाजग दङ। बेनिफ्राय जोङो बाथौ थानसालिनि थाखाय अनसुंथाइ होनायनिबो आवगायदोंमोन। दा बिथांमोना दाबथाम जायगा बै समाव जोंनो देखायदोंमोन जे होननानै, नाथाय मोनसे जायगाया कनफार्म जादोंमोन हानि माखासे प्रसिडिउरा आगबारिनि थाखाय बे बुस्थुआ थादोंमोन। थेवबाबो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जे धोरोमखौ फोसाबनायजों लोगोसे गावनि हारिखौ गोजाखांनो थाखाय राव हारिमु बेखौ माबानो थाखाय लाखिनो थाखाय गोसारहोनो थाखाय जों नाजानाया थाबाय थादों। दा दिनैनि बे गायसन सानजों लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमा आथिखालाव जे आफादखौ माबोरै दैदेनलांनो हायो बिनि सिन्थायै गोबां आसनि बा गोबां खामानि मावलांगासिनो दङ। बेखौ बारा बुंनो सानाखै। दा नोंथांमोनहा बेवहाय जिखिनि माबा नुदों थानसालि मैयासो हराव जोबदों साथलाय होनाया माखासे उसुबिदानि थाखायनो जोङो हाबाफारि साननैनि हाबाफारिखौ एसे सोलाय सोल' खालामनो गोनां जाहैदों आरो लोगोसे प्रकृतियाबो एसे उसुबिदा होबाय होननानैलाय एसे खस्थ' सैनांगौ जाहैदों। जेखि जादोआ दा बेवहाय फैनानै मेलाव बाहागो लाफैनाय बे हाबाफारियाव बाहागो लाफैनायाव जेसेबांखि खस्थ' सैनाङा बेखौ जेबो साननाङा। जोंनि जिखिनि मावनांगौ हाबा बेखौ जाहाथे जाफुंहोनो हायो बेखौनो माबाबाय, बयखौबो खावलायबाय। नोंथांमोना दुखु जानाङा, जिखिनि उसुबिदा मोनदों बेखौ दुखु जानाङा। जोङो गुवाहाटि महानगरनि बिथांमोनहाबो गोबां मेल मिथिं दैदेनबाय सामलायबाय, नाथाय एबार माखासे जाहोननि थाखाय बिथांमोनहा मोजाङै मावफुंनो हायाखै, जायनि जाहोनाव जोंना थानाय जानायनिबो उसुबिदाया सफैदों। दा जे बे गायसन सानाव बयखौबो खावलायनो सानदों जे जोङो दुखु खस्थ' सैनानैबो जे जों गावनि धोरोम बे धोरोमखौ लाखिनाय गोसार होनायजों लोगोसे गावनि राव हारिमुखौ जों माबोरै आवगायलांनो हायो, माबोरै गोजोन लाखिनो हायो बिनि साननाया बयनावबो थानांगोन। आसा खालामदों इयुनावबो जेसेबांखि लामाफोर दङ आरो जोंनि दौरिफोर दङ बिथांमोननि मावनाय दांनाया रोखोमसे जाहैगोनखौ आसा खालामदों। दुलाराय बाथौ गौथुमा जिखिनि बाथौ थान्दै होदों बे बाथौ थान्दै मथे गासैबो जिल्लाया बेखौ आजावगोन। आजावनायथाय आजावबाय, नाथाय बाहायनायखौ एसे फारागथि नुनो मोन्दों। बे फारागथिया जाहाथे थाया, जोङो बेखौ दौरिफोरनि गेजेरजों बा वार्कशपनि गेजेरजों बेखौ समाधान खालामनो हागोन बा सुस्रांनो हागोनखौ आसा खालामो। जायखिजाया दिनैनि बे बेलायाव आं गायसन सानाव गोबां बाथ्रा बुंनो सानाखै। दिनै बेवहाय बोथोरा मोजांनि थाखाय बयखौबो साबायखर बावदों। लोगोसे इयुनावबो सहाय आरो मदद मोनगोनखौ आसा खालामदों पाब्लिकनि। दिनैनि बे गायसन सानाव आं बयनोबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। दहाय
बाथौ गौतमनो जय रायजो राजा आलो गोजोननो जय आफा बोराइ बाथौनि दुलाराय बाथौ गौतमनि आखान्थि आफादगिरि गोदान बर' हारिया जोंनि गेजेराव नुबोयो आरो बिथांखौ दुलाराय बाथौ गौतमनि जानानै आरो बेनि लोगो बिबार बावनो थाखाय खामानियाव
सफैनो हानाय बिबानगिरि बिथांमोनखौ फारि सिबिजाथाव थामथि गायसनसान आरो बोसोरसालिया बे जुथुम्मायाव जोंनि बे नैथि हाबाफारि गोथैसि बावनाय बे हाबाफारियाव नुजाथि फैनो हानाय दुलाराय बाथौ गौथुमनि गागि आफादगिरि मानगोनां सभाराम बसुमतारी बिथां लोगोसेयैनो लेङाइ आफादगिरि नोंथांमोन दुलाराय बाथौ गौथुमनि मेंनो रोङै गाहाय नेहाथारि मानगोनां अने दैमारि नोंथां लोगोसे गौथुमनिनो नेहाथारि नोंथांमोन माइनाव आफाद आरो लाइमोन आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बिबानगिरि नोंथांमोन दौरि हान्जानि लिंथुमगिरि आरो गाहाय गोथारि नोंथांमोन जिल्ला आफादनिफ्राय नुजाथि लानाय आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि नोंथांमोन आरो दुलाराय बाथौ गौथुमनि गासै बिबानगिरिजों लोगोसे गुवाहाटी जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे मावथि नोंथांमोन आरो बानजाय आफादनि आफादगिरि मावफुं आफादगिरिजों लाफानानै गासै बिबानगिरि नोंथांमोन आरो बेयाव नुजाथि फैनो हानाय जोंनि बाथौआरि नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बे गोजोन फुंबिलि समाव बावहरनाय जाबाय। दिनै बे गोथैसि हाबाफारिनि गिबि हिसाबै जोङो गायसनगिरि आफादगिरि रुंसारि रुपनाथ बसुमतारी, गायसनगिरि नेहाथारि बानेश्वर बसुमतारी, उत्तम खेरकटारि, उपाराम बर', नारद मुसाहारि, मुथुर चन्द्र बसुमतारी, लीलाधर ब्रह्म, उदावला दैमारि, धनेश्वर स्वर्गियारि, घनश्याम स्वर्गियारि, बिहुराम बर', अरेन बर', सम्पाबती खेरकटारि, माधव चन्द्र स्वर्गियारि, बीरेन खेरकटारि, रति स्वर्गियारि, बुरुन स्वर्गियारि, दीपर बर', दुर्गा बर', प्रेम कुमार बर', सुरेन बर', बगाराम बर', बाबाराम स्वर्गियारि आरो गोबां जोंनि बे बुहुमनिफ्राय रुंसारि जालांबाय आरो लोगोसे जोंनि बे बाथौआरिनि गेजेराव आं मिथिस'हायै बा जों मिथिस'हायै गोबां सुबुङानो उन्दैनिफ्राय बोराइसिम माने रुंसारि जालांबाय। बिथांमोननि सिया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थानानै जोंखौ बोसोरखौ होबाय थानो हाथों आं बेखौ मिजिंथिदों आरो बिथांमोननि मुङैनो 1 मिनिट सम जोङो इसोरनि खाथियाव आर'ज गाबनानै आं खावलायबाय बेखौबो थाखाबारा जानानै खावलायबाय जागायबाय दहा जय जगन्नाथ मानोना बाथौआरि रायजो राजा बिथांमोन जों दिनै
बे गोदैथि हाबाफारियाव ज' जानानै जोंनि गोसोखौ जोङो दुखु मोनो मानोना बिथांमोना जोंनि सेरखाय जालांबाय थानाय बाथौनि गेजेराव गोरोबलायै बेजों बे गोरोबलायै बे हाबाफारिखौ खौसे खालामनो थाखाय नारा नाथा नाजानानै गथ'मारि आफाद दानानै बिथांमोना जोंनि जिउखौ मोनसे थि लामा दिन्थिलांनो खाबु होदों आरो बे खाबु होनायनि थाखाय बिथांमोननिसिम आरो बे ओनसोलनि बिथांमोननिसिम साबायखर बावहरदों। जों दिनै जोंनि गोदोनि आजै आजौमोनहा सोलिबोबाय थानाय बे बाथौ आसार खान्थिजों गोदो सोलिबोदोंमोन दा बेखौ नुनानै मेलेमजिबि बिथांमोना बै समाव सानखांनाय फैदोंमोन जे गमामायै बर' बाथौआरिफ्रा बेबायदिनो सेरखाय बेरखाय जानानै मोनसे समाव गोमालांगोन नामा जोंनि धोरोमा गैया जालांगोन नामा बे बुहुमनिफ्राय बेखौ नोजोर होनानै बिदि जानो हागौ बिथांमोनखौ सानखांनानै बिथांमोना खौसेयै मोनसे आफाद दाबाय बे आफाद दानायनि उनाव नुनो मोनदों जोंहा गमामायै जोंनि बे बाथौआरि जिथु खान्थि बा बाथौ धोरोम बे गमामायै गोमोरलांनाय नङा बेयाव अराय सम हयथ' जोंखांबाय थागोन बे बुहुमाव मानो होनना बुङोब्ला आफाद दानायनि उनाव जों नुनो मोनदों लोब लोब जोंनि बर'फोरनि गेजेराव बाथौनि गेजेराव मोनसे जांख्रिथाय फैदों आरो गोबां बेबायदिनो गामि ओनसोलाव थानसालि लुनानै गोदोनि जिथु परिबेस थासारि बेखौ नागारनानै गोदान बे बाथौनि जिथु आसार खान्थि बेखौ लाबोनानै सिबिनानै लानाया बे गमामायै जों साननो गोनां आरो जों बेखौ लानानैनो बुहुमनां बे हाबाफारियाव आवगायलांदों आरो बै हिसाबैनो जों बुंनांगोन भारत सरकारा बे बाथौ गौथुमनि जिथु आब्रुथि गोनां हाबाफारि बेफोरखौ नुनानै सोमोनांदों नोंथांमोना बयबो मिथिखागौ बेयाव बुंनो गोनां गैयाबा ओंखायनो जों मिथिगौ जोंनि गेजेरावसो जागा लायै जागा जोङो बयखौबो गोरोबनानै मोनसे थि बाथौ धोरोम बिजाब धोरोम गुबै बिजाब हिसाबै बाथौ थान्दै बयनिबो गेजेराव सेबखांजादोंमोन नाथाय बेखौबो गेजेर गेजेर माब्लाबा माने गोरोबनायखौ नुनो मोनो आरो जिल्ला वाइजआव माब्लाबा बेनि फारसे माने एसे एंगारलायनायखौ नुनो मोनदों अब्ला जों साननांगोन नामा बे धोरोमा आरो फिन खौसेनिफ्राय आरो गोरोबबावगोन नामा बेबायदि मोनसे नुनो मोननाय जादों जोंनि गेजेराव ओंखायनो जों सानो बे बाथौ थाननि लेखा बायदियैनो जों जुदि बयबो आवगायलांनो नाजायोब्ला जोंनि थालांनाय गेना गोरोन्थिखौ जों रायज्लायनायनि बयनिबो गेजेराव खौसे सावरायनायनि गेजेराव जुदि जों सुजुफिननानै जुदि दावगालांनो हायोब्ला निस्सय बेनिफ्राय साबसिन हामसिन आरो इयुन जोलैनि थाखाय बे मोनसे मोजां फिथाइ थाइगोनखौ जों नुहुरदों ओंखायनो बयखौबो खावलायदों जोंनि गेजेराव जे जोंनि गेजेराव सेरखाय बेरखाय जायालासिनो दान्थे बिदान्थे जायालासिनो माबाफोर गोरोन्थि जानानै नुदोंब्ला जाहाथे रायजोआरिनि गेजेराव बेखौ सुस्रांनानै जोङो बोरै खौसेथि लामाजों आवगायलांनो हागोन बेखौ जोङो मिजिंथिदों आरो बेखौ डेलिगेट सावरायनाया मोजां नङाब्ला जों नुनो मोनदों दुलाराय बाथौ गौथुमखौ बोरैहाय माने सेरखाय बेरखाय खालामनो माने दुर्बल खालामनो माखासे मानसिफ्रा सिं सिं एन्जर बायदि खुंबाय दं आरोखि बेफोरबायदि जुदि थायोब्ला जोंनि दुलाराय बाथौ गौथुमा गासिबो माने जों जिथु थांखियारि नोजोर बे जोंनि दुलाराय बाथौ जिथु थांखियारि नोजोर बेबायदि सहैनाय ओंखायनो जों बयबो जाहाथे दुलाराय बाथौ गौथुमखौ मान होनानै जोंनि जिथु माखासे मानसिफ्रा माखासे गथ'फ्रा दुलाराय बाथौ गौथुमखौ दुर्बल खालामनो बिथांमोना जाहाथे बुजिलायनानै गोरोबलायनानै एंगारलायनानै दुलाराय बाथौ गौथुमखौ जाहाथे सरजाबनानै खामानि मावनो लुबैदों आरो ओंखायनो दुलाराय बाथौ गौथुमा बे बाथौ धोरोमखौ फोथांनो थाखाय जों बयबो आवगायलांनो नाजादों आरो बे आवगायलांनायनि गेजेरजों जों नुनो मोनदों दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेराव बे
माने बाथौ बिजाबफोरजों लोगोसे अनेक समफोरखौ दानानै बेखौ सोलाबनानै नारा नाजागासिनो दङ आरो बे फिथाइयाबो एसे थाइगोन ओंखायनो सानदों जाहाथे इयुनावबो जोंनि जिल्ला जोंखौ खालामनो नाजानाय जिल्ला गौथुम बिथांमोनखौ जाब नागारनानै बोराइ बाथौखौ सरजाबनानै खामानि मावनो थाखाय आं खावलायदों आरो बयखौबो दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय आं आंनि गोरबोनिफ्राय अननाय गोसोनिफ्राय बावहरनानै आंनि सुंद' बे बिबुंथिखौ आं एसेयावनो फोजोबनाय जाबाय।